YTF dole ইনচার্জ পরিচয় দেবর্মা লোকরগ্ন মিটিং মিছিল তানং খরসিদি নেতা মন্ত্রী রক্সি গারা ভাইয়ে মানে ফেসিনাই হিনই অ্যাওয়ারনেস খাইসিনাই হিনে খলখা आजागाव दाबो साबनो दुसि होननाय जों पाब्लिक नो दुसि आंबो दुसि आंनि हिंगाखै जों नेता मन्त्रिनि हिंगाखै कबर कबर सालै बरफ थुमलायो नंखलायो पार्टीनि फ्लेग बाना तिलै बुरुं बुरुं नंखलायो हिंगाखै तिनि अकक स्राय स्राय मानि कारण हिंगाखै नेता निहिनपुरु नों टाउन बन्दराव थांगौ खुम्बुलुं हाय जागाव थांगौ आगरतला हाय जागाव थांगौ मनु हाय तेलियामुरा हाय कुमारघाट हाय जागाव नों बुरुं बुरुं थांगौ आबन बागै नेता रक तामुनु निनि ओ खुमुल नो नुगै थानाय निनि ओ आगरतला नो नुगै थानाय निनि कुमारघाट नो नुगै थानाय निनि ओ करमसरा नो नुगै थानाय निनि मनु नो नुगै थानाय आ नेता मन्त्रि हिंजांनाय रखि पारानि अवस्था नुख्लांनाय दिबा आबन बागै पारानि डेभलपमेन्ट इंगे नेता मन्त्रि रक न जे नेता हिंजांनाय रनो साका इतना बनाओ पब्लिक गैदरिंग करो साका यो लोक जमायत करतइबो लोक जमायत करले तुम्हार टिकेट एकदम पक्का नहीं जगह कन्यो टिकेट माननानि भाई सिनी पब्लिक नो ए आजके तो तुम्हार पारा থেকে 10 গাড়ি লামাই তইব 5 গাড়ি লামাই তইব 2 গাড়ি লামাই তইব ওই বরক মাস মাকার নে হায়াকে রাগা কাম বন্ধ খাই না হাই নাই রেং নাই বাবারে সরকারি কেবো কোনদিন বন্ধ খাইমি जों सियानि बागै जों पाब्लिक सियानि बागै आबोदा बन्द खाइजाकनो हनि किरिलाय मिसिल मिटिंग बुरुं बुरुं थांलाय अथस मिसिल मिटिंग जेसे बुरुं बुरुं थांगो निनि जुता आसनो सामो निनि याफरा उनको फिकुंनि याफरा आसनो साव किन्तु अजगा थारि सामानि क सिनि दालं फदारक नन नुखाबा नखैया नबले बर कयजन नखबर पार्टी मिटिंग को कयजन दालं नखमानि नुखाबा नखैया हार्डलि एकजन दुइजन जे लिडार दंनाय बरग नखनाय सिनि वानसा फदाव नायनि वानसा बसंग नायनि वानसा बसंग मिसिल मिटिंग नखनाय न बुसुजन नुबा मिसिल मिटिंग नखनाय वानसा रखसाबा तिनि आं स्राय स्राय कक सावो वानसा मिसिल मिटिंग नखनाय के एकमात्र नेता रखसि मिसिल नखनाय बाद बाकी ताम खैनाय रक व्यवसा खैनाय सामुं तांनाय नगो जे गिन्नि हिंजांनाय रक बिहित सा हिंजांनाय रक बरग नक नुखनि सामुं तांनाय मिसिल मिटिंग बरग नखै मिसिल मिटिंग नखनाय साबो सिनि तिप्रास फिकुंग बसा बामजा आं जराव नुगु कमलपुर फासिंग वाइसा नुखा जराव आबो नाय दो सिनि बसुं लासिन बासिंचा जराव कक सारि मिया के बासन सारि मिया के स्लोगान सारि मिया के मनि जागनानि हे दिबा सिनि बरगबो तो गोबांमा कक दं बोले फेललायमु आं वाइसा कमलपुर फासिंग थाबो नारि माना जायता सिबिएम नि मिसिल काइसा नुखा ललाय चाय नि चिरगि दखा यां बाकी मानसर के मनिलाय आरो गांके आन माबो बेरि दो आंगा बो साना थागो केवनो बेंगाय साना नि ओ उनको रनि उच्चारण न बर ल उच्चारण खै आं बगै लराय हिन्दी बो ललाय हिन्दी के ललाय चाय ने के बा ललाय नि मान नसले बोले चिन तिब्रा साथ हे दिबा आं बगै ना साना ने मेन कक ने नों जेसो दिन मिसिल मिटिं थानाय आसु दिन नोंनि कपालो बिरमान फेर आबु देमसरा थांमोन दिन आं कखनो मासाका तिनि नबर बातै फैमानि बाय गोबां नेता थांका जागाव आकामिनि एमडीसी थांका सिनि एमएलए थांका सिनि प्रशासन नि बरग एसडीएम थांका डीसीएम थांका एडीएम थांका बीडीओ थांका निनि सेक्रेटारी रक थांका निनि तहसील ऑफिस नि बरग थांका आ थांपुरु से निनि गामि आमसे सिजा गुसे निनि गामि आमसे लामा खामि गाड़ी दागारी मा थांनाय जेपुर गाड़ी दागारी मा थांनाय नेता मंत्री जेपुर गाड़ी दागारी मा थांनाय आ जरसि बरग सिनाय जे आकामिनि अवस्था तामो आकामिनि बरग बाहिके तंग आबोनि बागैनो आं पॉलिटिकल सिस्टम नो चेंज खालायनानै मुसुंगौ दिनै नेता मन्त्रि रक सानानै एमएलए एमडीसी इंनानि सिगां नेता मन्त्रि खानानि सिगां इलेक्शन नि सिगां जदिनो पब्लिक नि नग थांगै याकुं रमै खुलुमै मानु निनि गामि आमचायो थांगै मिटिं मिसिल खालाय मानु गांकाय तांगै नों दिनै नेता मन्त्रि इंमानि यागुलो एमडीसी एमएलए इंमानि यागुलो गांकाय उ बाजारो सिमिसि जनसभा अंनाय उ टाउनो सिमिसि जनसभा अंनाय उ आगुली हाय जागाव सिमिसि जनसभा बरनो थुमैतु बुरि थुमरि नाबा अबनि बागैनो त्रिपुरानि पॉलिटिकल सिस्टम न चेंज खालायनानै गांकाय जों पब्लिक रक नेतानि थानि रथारिया वे नेता हंजानाय रसे पब्लिक नि थानि रथारनानि नांनाय आ सिचुएशन तुबुनानि नांनाय दिनै आं कक सानानि नायो सिनि पब्लिक रक न नरक नेता मन्त्रि निहिंका मात्र न कलाइसा खाय जागा ता थांबाय सिदि आं माना मा खायो दिनै वो किन्तु नारगै माया सिनि बरक निवान सुक मुंजुता बुजि मुंजुता निहिकानि मा थांग्रानाय ओंनाय किन्तु किसी सापान दां चेंज खालाय मालां न आं थैया साजरा आं अया बिनो तिनि कताल खिसानानि बागै आं संखा तिनि कुनो पार्टी नि अगेंस्ट तो याबो
पलिटिकल सिस्टेम नि एगेन्स्ट तो सांग थांगो सिस्टेम बेलेगे सायां दंखाबो तिनी नक बायखा हुक बायखा प्राकृतिक दुर्जुगखा आपुर सिमिदा नों गामियां साइनो नुकनायबा आपुर थांपुरु गोबांमा नेता रक गारि जेपुर सपरे मा थांग आपुर सिनलाय त नरो थांग तुनु मुसुंगलि गारि दागारि मा तलंग इसेस गारि नि चाका सामि थांखा गारि को देराखा गारि मयला सुका आपुर सिउ आपुरु जेपुरु नेता मन्त्री रक इलेक्शन गाना नाय निनि गामियाव थांनाय आपुरु बरक वाक सुकनाय आदिनो मा थांमानि आ गामि बेलाय केनो लामा हामिया आ गामियाव थांपुरु जेपुरु तैरि खानो न आपुरु से बरक बुजु आरो तै हामिया आपुरु जेपुरु नेता मन्त्री नि लगी सांग बांग थांनाय रक नेता मन्त्री एमडीसी एमएलए सुतुnya मुसुंगै सुतुnya को थांपुरु से आपुरु से नुगु आ गामि नि बर रक नि नक मुसु सुतुnya सिकरि जेपुरु खिना नि मुसुंगै थांगो आपुरु से नुगु खिनक गबाय आबो हायके सिनाय सिनि गोबांमा मिडिया रक बाहायनो थांमानि जरा रक सलारक तो जेखने माकने सुतुइवन किन्तु बोरि रक सुतुnya मुसुलफोर केबरि नगो सुतुnya नि सुतुnya नुगु इंजाकपुरु जों नगु अवस्था सुतुnya नि मतो अवस्था करि खिना नि मतो अवस्था करि ओंखाय जे जागावो लामा से हामिया गारि से थांमाया ऑफिसर से थांमाया निनि बिसिनि बरक से थांमाया बीडीओ से हाबै मानिया एसडीएम से हाबै मानिया डीएम से हाबै मानिया आ गामि बायके डेभलपमेन्ट तिनि आ कक्स राइसरे नुजाको तिनि दालं बस्ती न थांगिदि दालं बस्ती मैक्सिमाम न हासुगो मुमांसि साना थांगाय तिनि आ जागाव जदिनो दासु हे जागाव तिनि जदिनो पिस लामा करि हेकाय आरो गारि बांला खामु तिनि ओ साइकार हाय जागाव थानानि जदिनो पिस लामा करि हेकाय केवनि क्षमता करि आरो गारि दिसावै थांनानै आसुक उसुक हाताय ओंखाय आबोनो सानानै नाय माने कक जे जागाव जोंनोगो एक्चुअली हासिंगो जे सालायमोन कक पाप माने कक जरा जरा आं एक्चुअली सिनि राजनैतिक बदलनि नेता रत्न तुयै सिनि पाब्लिक रत्न तुय जे थंगै दंमानु नुबै पापि हैमा दंखा आबागे गोबां मजाव